मीडिया और सशियेल मीडियायावहाय मोनसे सावगारिया भाइराल जादों जे बेन्जामिन बसुमतारी होननाय सासे सुबुङा 500 रांनि जे केसनि सायाव बिथाङा उन्दुनानै थानाय बा 500 रांनि जे नट बेजों फबजानानै उन्दुनाय बेबायदि मोनसे सावगारि जोंनि मीडिया आरो सशियेल मीडियायाव भाइराल जादों। दा बे फट'आ जोबोद मोनसे गोजाम फट' थेवब्लाबो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL आ बे सावगारिखौ मोननायनि उनाव जोंनि जे हरिसिङा ब्लक कमिटिनि कमप्लेननि सायाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL आ जोंनो मोनसे कमप्लेन लेटार हरदोंमोन। बे कमप्लेन लेटारनि सायावनो सेन्ट्रेल कमिटिनि डिसिप्लिनारि कमिटिनि रेकमेन्डेशन मथे UPPL नि मिरु कमिटिया बिथांखौ 10 जानुवारि 2024 मायथाइयावनो बिथांखौ हानजानिफ्राय होखारनाय जादों। हानजानिफ्राय बिथांखौ रिलिज खालामनाय जादों। लोगोसेयै जोंनि BTR सरकारखौहाय जों खावलायदोंमोन जिहेतु बियो मोनसे पाब्लिक फिगारनि सासे पाब्लिकनि हाबा मावग्रा मानसिनि बियो कन्डाक्ट जानो हाया। रांखौ बबेनिफ्राय मोनदों बे इम्पर्टेन्ट नङा, किन्तु बिथाङा बेबायदि मोनसे सावगारि लानानै जे दिनै समाजनि गेजेराव गावनि जे इमेज बे इमेजखौ नष्ट खालामनानै लाबाय, गावनि सायाव जे रायजोनि फोथायनाय दं बेखौ खोमानानै लाबाय। बेनि थाखायनो जोङो बेखौ 10 जानुवारियावनो जोंनि UPPL नि प्राइमारि मेम्बारशिपनिफ्राय बिथांखौ होखारनाय जादों। लाइजामा नैबेनो, नोंथांमोना नायनो हागोन, नोंथांमोननो बयनोबो हरनायबो जागोन। आरो लोगोसे जोंनि लाइजामनि सायाव सोनारनानैनो BTR सरकारा बिथांखौ 10 फेब्रुवारि 2024 मायथाइ दिनै मार्च दाननि बेसेबां जाखो 27 मार्च दिनैनिफ्राय दान मोनसेनि सिगां 10 फेब्रुवारियावनो बिथांखौ भैरगुरि BCDC चेयारमेन पस्टनिफ्राय बिथांखौ होखारनाय जादों। बिथांनि जायगायाव बेनि भाइस चेयारमेन हेमन्त राभा होननाय बिथांखौहाय बिबान होनाय जादों। आरो बिथां बेन्जामिन बसुमतारिया जोंनि UPPL हानजाजों आरो भैरगुरि BCDC जों जेबो लोब्बा गैलिया, बिथाङा सोमोन्दो गैलिया। जायफोर सुबुंफ्रा दिनै नैबे सावगारिखौ लानानै जोंनि UPPL नि जे मान सन्मान, जोंनि UPPL नि इमेजखौ गाज्रि खालामनो नाजादों, बे गाज्रि खालामनो नाजानाया बिथांमोना फेलें जागोन। मानो होनबा बेन्जामिन बसुमतारिनि सायाव जों गोख्रों एक्सन लादों। जाख्ल'नायनि सायाव बा बेबायदि समाजनि बेरेखा हाबा मावनायनि सायाव जोङो जिर' टलारेन्स, UPPL आ खुनु पद्दाय बेखौ जोङो टलारेट खालामा, सह्य खालामा। बेनि थाखायनो जों बिथांखौ इमिडियेटलि बे सावगारिखौ मोनग्रोमनानै जों बिथांखौ होखारदों 10 जानुवारियावनो आरो बिथांखौ BCDC चेयारमेननिफ्रायबो जोङो होखारदों। होखारनायनि उनाव दिनै बेन्जामिन बसुमतारिया गावनि व्यक्तिगत जिबनाव जि खालामा बिथाङा गाव बुजिगोन बेखौ, आरो रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव मा एक्सन लायो लाया बेखौ रायजो राजाफ्रा बुजिगोन। नाथाय आं खावलायनो लुबैदों जोंनि खौरां बिजोंनि लोगोफोरखौ, लोगोसे जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि लोगोफोरखौ, जिहेतु दिनै बिथाङा बेन्जामिन बसुमतारिया जोंनि UPPL नि कर्मीबो नंला, बिथाङा सोद्रोमाबो नंला, दैदेनगिरिबो नंला। गतिके बिथांनि सावगारिजों जोंनि हान्जानि इमेजखौ नष्ट खालामनो नागारनाया बेयो जोबोद दुखु गोनां, जोबोद लाजिनांथाव। आरो बिथांमोना जे जोंनि इमेजखौ नष्ट खालामनायनि जे नाजानाय, बे नाजानायाव बिथांमोना साक्सेस जानाय नङा, बिथांमोना फेलियर जागोन। नोंथांमोना नुगोन जोंनि BTR ओनसोलावहाय 2 लकसभा समस्ति दं, दरां उदालगुरि लोगोसे क'क्राझार। बे मोननैबो बिजाबाव, लकसभा बिजाबाव जोङो गोबां भटनि मार्जिनाव मोननैबो जे जोंना समस्ति दङ बेयावहाय फ्राय 3 लाखनि बारा, 3 लाखनि डिफारेन्सआव जोङो देरहानो थांगासिनो दङ। होनबा बिथांमोना बुजिगोन जे बिथांमोना नाजादों दिनैहाय जोंनि हान्जानि इमेजखौ नष्ट खालामनो, जोंनि दैदेनगिरिफोरनि इमेजखौ नष्ट खालामनो। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा जोंनि UPPL हान्जाजों दङ, जोंनि BTR सरकारजों दङ, जोंनि प्रमद बर' सारखौ बयबो फोथायो, जोंनि गबिन्द बसुमतारी सारखौ बयबो फोथायो, जोंनि UPPL नि दैदेनगिरि UG ब्रह्म बिथां, रोंगोरा नार्जारी बिथांमोननि सायाव गोग्गोम फोथायनाय दं। बेनि थाखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो ज' हान्जा UPPL हान्जाजोंनो दंफाजोबो। गतिके नैबे मोनसे सावगारिखौ लानानै दिनै जोंनि हान्जाखौ जे बदनाम खालामनायनि सेस्था, बे सेस्थाया फेलें जागोन। आरो आं खावलायनो लुबैदों खौरां बिजोंनि लोगोफोरखौ, नोंथांमोना जाहाथे बे सावगारिखौ लानानै जोंनि हान्जाजों लिंक खालामा, बेखौनो आं खावलायदों। आरो जायफोर जोंनि खौरां बिजोंनि सुबुंफोर बा जोंनि अपोजिसन हान्जानि सोद्रोमाफोर, दैदेनगिरिफोर, बिथांमोना बे सावगारिखौ लानानै जोंनि हान्जाजों लोब्बा खालामबाय थायोबा बेफोरनि सायाव मा बेबस्था लाजायो जोङो बेखौ हान्जानि सिङाव सावरायनो गोनां जागोन। आरो जिखुनु एक्सन लानो थाखाय जोङो थियारि जानानै दङ।